Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। बिराद गोबावनि उनाव जोंहा दिनै आरो ओंखारलायबाय आरोना टाउनाव माबा मेथाइ जानो लुगैदों नालाय बेखायनो एसे बेराय थांसै अबाव सहैयो दाबो जेबो डिसाइड जायाखै डेटिं दाबो जेबो डिसाइड जाथ'वाखै आरोना बहा थांनानै जाहैनो दहायनिफ्रायनो प्लेनिं खालामगासिनो जोङो ओमफ्राय जायगाखौनो मिथिया क'क्राझारनि नंलाना जोंहा दा न' सिंनि जाहैबाय बारा ओंखारनाय जायाना बेखायनो अबाव गोथाव अबाव मा बेखौ मिन्थिला जोङो बावलाजोब्बाय जों जा दखानाव जायोमोन दा बियो बन्द' जाथ'नानै दं आरो गोदान खुलिनोसै नालाय बेखौ नेनो नेस्लाबनो हायैनि ओंखाम उखैनानै बाराव थांसै आरोना जानो जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो जों अबेसिम सहैयो जोंबो मिथिया आरोना दावबायनायखौ दे होनबालाय नायदो नायदो ओरैबायदि किपटा आरोना जादोंलै नै स्टप जादों र' जायखि जायखि होना आं सबाय बिमा दंखायो आंनि मोखाङाव एसे फिल्टारनि थाखायसो मोखांखौ बिदि नुदों आंनि मबाइलावहाय बेयाव फुरा माने नों सेल्फि केमेराजों खेबोबाबो माबाबो र'सो आरोना जेबो माबा फिल्टार अट'मेटिक फिल्टार गैया ओंखायनो मा होनबावनो मारा माथामबाबो नुजोब्बाय ओमफ्राय ओरैबायदि किपटा जोङो थाबायनानै थांगोन आरो टाउनसिम आदसा गैया थांलाय फैलाय 80 थाखा मानो गारनो सासेयावनो 40 थाखा थांलाय फैलायाव सानैजों 80 रुपिस बेजों मा मोनजाया ना औ नङाबा माथो ओंखायनो एसे फैसा 20 थाखा होदेरबानो बयलार मोनजायो फवासे आथिङा माला खामानियाव होगोन आथिंखौ बाहायनांगौ भगबाना थाबायनोसो होखादों गोदोलाय मारैथो मा होनोलाय जेबो गारि घरा गैयियाव थाबायोमोन गोजान साइकेलजों थाङोमोन ना ओंखायनो जोंहा नै थाबायसै साइकेलबो गैबावामोन आदिबासि टाइमावब्रा शिकार खालामनो थांनाय टाइमाव ओंखायनो जोंहाबो थाबायबाय हम भी जा रहे हैं शिकार करने पेट के पापी पेट का आं होनदोंमोन जाला सानदों जों होननाया एखे जालागासिनो मा होनबावनो साननायफ्रा एखे नालाय जालाजोब्बाय न'आव लाफाफोदोंमोन नामा जोंहा ओंखायनो थाबायना थांसै हान्ट खालामहैनो हान्ट गो चलो उखैथारबाय कालि जाला फुंनि माबायाव जानाय ना 9:30सोआवनो दानदों फैबाय बेबा आलु बाथोन ओंख्रि गैयै मैगं गैया मा गैया आलु बाथोनजों जानांदों बेसे खस्थ' बे जाहैबाय अलसियानि खामानि बाजाराव मैगं बायनो माने फुङाव जोङो बाजार खालामहैनो होनबा हाखाथारो थेवबाबो थाङा आरो जों आलु बाथोनजों जागोन माब्ला दा बयलार लाना थांगोन लकेल जानायनि खमथा गैया ओंखायनो बयलार जों मासेखौनो बायनांगोन हा लकेल जाबाथाय जों मासे नङाबा जेबो मोनथारसै जोंहा मोनथारसै एबार डिसाइड जाबाय जों बहा थांनो नामखौ खोन्थाला खनसे थांखांबाय आरोना नोंसोर मिथिखागौ जायफोरा क'क्राझारनि बिसोर मिथिखागोन आरोना फाइनालि मोनबाय जोंहा डि केफे चलो ओपन कर चलो ओपन कर इधर देखो
चाइनिस इनबक्सखौ दिनै ओरैबायदि मिस खालामबायना गसाय जोङो बेसे जाग्राफोरा जोङो 500निनो सानैजों मोनजागौ 500बो खारबावनाय नुबावासो नङा फैसानि खोथा नङा टेस्टलेस अ माइ गड बेखायनोथ' जेनेबा टेस्टलेसखायनो आं फैसाखौ सानहरदोंमोन आंबो माने ओरैनो बेकार थांबाय ना नोंसोरो मोजां मोनगोन जानो हागौ जायफोरा बिदि संख्रि गैयै बानलु गैयै टेस्टलेस बुस्थुखौ जायोबा खिन्थु ना आंनि नङा आंनि जाग्रा नङा बेफोरो आंनि चटपटा स्पाइसि सल्टि बेफोरसो सोलियो आंनाव जायखिया टेस्ट खालामनायबाय बेनो लास्ट बिदाय आरो जाला बिदाय जोंहा दाउ लाना थांनांगौमोन ना दा मोनदै ओरै थांसै थांजागौमोन बेराय माथो जोंना 200 थाखायाव 1000 थांखाबाय 200 थाखाल'सै मा 200 थाखा बेलाय 100 माबाल'सै मा होनोमोनलाय 110 थाखाल'सै 110 थाखा मैगं बायदि बाजार खालामना फैबाय एबारसो आराम जानोसै आरोना न'आव संनानै जानाय बायदि जेरावबो गैया ओरैनो मालदार जादों नालाय बेखायनो फैसा गारना फैलायबाय माहाजोन जादों गस्ला गांसे मोनबावगौमोन जोंनि भिडिअआ एसेनोसै जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच